ओरैबायदि खस्थ' जाहैबाय दिनैहाय रायलायनांला आयु बेसेबां हिनजावफ्राव बोरै जों हौरै हाबबाय हौरै गबावाखै नोंहा जों बैयाव बयलार बेदर माबा सा लोंग्रोबायना ओमफ्राय लेट जादों सामब्राम लाब्रा जानोसै हेस गरमासो हाले थान्दा मेलासो एसे सनि गेजेरजोंलाबो मोनबोबायलै ओंखाम फुथिसो नै नै जालागासिनो दं ओरैबायदि खस्थ' जों मोनबायना ओरैबायदि बिहिर जालाबाय माखासे ओरै जागासिनो दं ओंखाम जाबाय माखासे गोजौआव माखासे हायाव Bujur, mana dah? Dulu lah dulu sih. Nggak lekha menjauh apa nago bro? Oh coba. Jalan coba nih, gerendang. Đây là có xin có thể ai đi với cô này. Cô đã đau rồi. Cái nó kia là sao? Tôi chính chưa mình đâu có chính xác. Ơ, không cái rồi. Đúng rồi. Sao mày đi đưa sao mày? Mày làm ओरैबायदि बेस्थ' मानसि गुग्लिहां जाबाय नांलाय जाबाय दालि हालिया दे मांस हालिया दे माछ हालिया दे मांना बहुत दिसे ना पूरा हालिया दे बलेन हालिया दे itu international पूरा मांस बिथान नाफाय बोले मुंगी खेले माछ नाय apa dia deh yang mandur pura aja seleb grup pura hei babu saya bela berapa orang hei babu hei mana ibu ya dia henau dia
है आं जमाखै नोंसोर जानायानो जों जानाय जोंनि उदै बुंबाय मानसिफोरनि सोलायनायखौ नुनानै उदै बुंलांबाय बोनो जाबखोदो फासियाव मोजां संनाय खावनायफ्रा रेडिल' खालामो माथो इयो आदा ना एवदों नै बरिया साइसल'खा ओरैहाय माखासे जाजेनबाय नै ओंखाम ओरैबायदि बेस्थ' बिहिरबांखा सेलाय बेलाय ओरैनो जोंनि आसोलफ्रा रेडि जानो थाखाय नेनायफ्रा जानो फैदोंमोन ओरैबायदि सेलाय बेलाय नै ओंखाम जानो ओरैबायदि बिहिर आरोखि माखासे हाबजेनबाय माखासे थागासिनो दङ नै बिहिर ओरैबायदि बिहिर ओरैबायदि दैयाखौ सोलायदों दैलै